नंगौ बेयो जोंनि 4 नं बाखुंग्रि समस्तिया गोदान समस्ति गोदान मानसि गोदान कैंडिडेट लोगोसे जोंनि दा यंग जेनेरेशन को जितु गौरव सारा सायख'दों जोंनि प्रियंका मेडाम हक बा जोंनि मीराबर ठाकुर गोस्वामी बा जोंनि मल्लिकार्जुन खड़गे बिसोरनि बिथांमोननि नाजानायाव दा जोङो बांसिन युथफोरखौ माने गोदान जेनेरेशनखौ माने प्रायोरिटी होदों बे हिसाबै दा आंबो टिकेटखौ मोननाय जादों तो आङो दा बेखौनो बुंनो नागिरो जे रायजो राजामोननि अननाय आरो गावसोरनि आङो साहस होनायजों आं बिसिम फैनो हादों तो बेनो नंगौ आं जिखिनि आं भिजिट खालामदों रायजो राजासिम आं थांदों गामि गामि हाबदों न' हाबहैदों गासै जाति जनगोष्ठीनियाव आं भिजिट खालामदों गतिके आंनि नुनाय मथे किसुमान स्कुलनि समस्या दं लामानि समस्या दं बेखौ बांसिन नुनाया आङो लामानि प्लास नोंनि किसुमान आंनो खोन्थादों मेडाम उमुक स्कुल नांगौ जोंनो स्कुल बानायना होयोबा मोजां माने थांलाय फैलाय बिराद डिस्टेन्स दं बेफोरखौ बुंदों रायजोफोरनि इस्युआ बेनो जे आरो माखासे इस्युआ दं जेनेबा नोङो एसटी नन एसटी बा नोंनि माखासे जाति धर्मनि खोथाथ' दङ बेफोरखौ आङो बुंनो थांला दा मेन इस्युआ जाहैबाय जे मूल्यबृत्ति दा जोङो दाम बारायनायनि सायाव गासिबो हाहाकार जाजोब्बाय रायजो राजाफ्रा दा नोंथांमोना नुनो मोनदों दाखालि जोंनि हाग्रामा सारा ससियेल मिडियायाव सोंनायाव मा होनदों जे सार मूल्यबृत्तिया मानो गेस सिलिन्डारा मानो एसां दाम गोसा जादों सारा मा होनदों जायफ्रा गेस सिलिन्डार बायदों बिसोरनाव सों आंहा मिथिया ना आं फानो ना आं बायो बे रावखौ सारा बुंदों बेनो जे मानो जोंनि बिटिसि सरकारा मालाबाबो दाम खमायनायनि बिसोरना क्षमता गैया बेनो जे संख्रि सेरसेनि दामखौ बिसोरनो खमायनो हाया आरो गेस सिलिन्डार दुराय खोथा दा गेस सिलिन्डारनि खोथाया नोंथांमोना मिथिनो हायो गदै भारतआव ओरैबायदि हाहाकार जागासिनो दङ जे लाइन थानांदों बुकिं खालामबाबो मोना ओरैबायदि माने समस्या जानानै दङ दिनै जुदि नोङो बेलेग हादराव जादोंबा जोंनि भारतनि आन्दारावनो जादों जोंनि जुदि नोङो साउथ इन्डियान जादोंबा दिल्लीयाव जानो हादोंबा निश्चय जोंनि बिटिसिआव जानांगौआ बारा सम नांनाय नङा जोंनि बिटिसिआव हयथ' गाबोन समफोर जानो हागौ बेफोर समस्या बेनो जे जोंनि कंग्रेस सरकारा मालाबाबो नाजाया दा मूल्यबृत्तिनि सायाव नोंथांमोना बयबो मिथिया जोंनि कंग्रेस सरकारनि आमोलाव सिलिन्डार दामा बेसेबांमोन थावफोरनि दामा बेसेबांमोन पेट्रल डिजेलनि दामा बेसेबांमोन संख्रि बानलु माइरंफोरनि दामा बेसेबांमोन दा कंग्रेस सरकार दा बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बयबो मिथियो दे दाथ' नोङो बिजेपिआबो एलायन्सआव जिहेतु बिपिएफ आथ' अलरेडि थांखाबाय बिजेपिजों दा बिपिएफनो भट होनाय माने बिजेपिनो होनाय दा जोंनि ट्राइबेल मानसिफोरा जुदि सतर्क जायोबा दा बिजेपिआथ' अलरेडि बयबो मिथियो जे जोंनि ट्राइबेल मानसिखौ सैथारा जोंनि ट्राइबेल मानसिनो बांसिन दा नुनो मोनदों ट्राइबेल मानसिफोरनोथ' बांद्राय स्टेटआवथ' केन्डिडेटखौनो होआखै थ' बे हिसाबै माखासे बिजेपिनि नीति आदर्शआ बिसोरनि बांसिन जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव बिसोरनिया माबा दं माने मा होनो बेखौ बिसोरनिया जे जोंनि ट्राइबेलफोरखौ नारसोनायाव बा बिसोरनि मालाबाबो गोजौआव थांनायखौ बिसोर नाजाया बेनो आरोखि थ' आं सानो जे जुदि रायजो राजाफ्रा जुदि मिथिदोंबा जे मूल्यबृत्तिनि सायाव जुदि खमायनो नांदोंबा दा नै साख्रि मावग्रा हक बा नोंनि हाजिरा मावग्रा हक नों बयबो हेरेसमेन्ट मोनजोब्बाय बर' हारासमेन्ट मोनजोब्बाय दा साख्रि नोङो मासाव नोङो 30,000 मोनबाबो नोङो गथ' गथायखौ फोरोंनो ना स्कुल थांनो ना गारि थाव सोनो बहुत हेरेसमेन्ट मोनो थ' नोङो मानि थाखाय बेफोर गासिबो मूल्यबृत्ति दाम बारायनायनि लोगोसे बिदि जादों जुदि दाम बारायाबा हयथ' नोङो 10,000जोंबो नोङो नोंथांमोना मिथियो जे आगोलाव सासे मानसि खामायनानै 10 जन मानसिखौ फिसिनो हायोमोन नाथाय दा बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो न'खराव 10 जन मानसि खामायबाबो 10 जन मानसिनि थाखायनो थोआ जोंनि बिटिसि बासि हक बा जोंनि आसाम स्टेटआव थानाय जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ बेखौनो आङो बर' रावजों खावलायहरो जे अननानै एबार मूल्यबृत्तिनि थाखाय जाति माति बेटि बा जाति धर्मनि थाखाय जाहाथे जोंनि कंग्रेसखौ भट होनानै देरहासार जाहाथे खालामो जोंनि कंग्रेसआ जाहाथे स्टेटआव सरकार दानो हायो बेखौनो आङो बयखौबो आं खावलायहरो जे एबार जाहाथे स्टेटआव सरकार दानो थाखाय जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा गासै जाहाथे जोंनि गार' बर' राभा देउरि जिखुनु ट्राइबेल केटेगरियाव गोग्लैयो बिसोर जाहाथे जोंखौ सापर्ट खालामजोबो बेनो आं खावलायहरनाय जाबाय कन्टेस्टआ दा आं बुंथ'नो हाया दा आङो जेब्ला आं दा दिनै टिकेटखौ लायखांनायनि उनाव जे आं रेलि खालामगोन बा आङो अर्गानाइज खालामगोन आं अर्गानाइजनि उनाव आङो मिन्थिनो हागोन जे कन्टेस्ट सोरजों जागोन दा दासान्दि आं बुंथ'नो हाया नुनो मोनगोन नोंथांमोना जे कन्टेस्ट सोरजों
जानाय जायो थ' सम फैबा नोंथांमोन निस्सय मोनथिखागोन 100% आंहा देरहानायनि चान्सेस दं मानो होनबा आं सानदोंमोन BPF जों कन्टेस्ट जागोन सानदोंमोन नाथाय जोंनि BPF आथ' जों ट्राइबेल मानसिनो टिकेटखौनो होआसै दा सोरबा राय मानसि राजबंसि मानसिनि टिकेटखौ होना होबाय बेखौनो आं दुखु जादों माने आंबो नाजादोंमोन जे BPF निफ्राय जाहाथे माने जोंनि ट्राइबेल बर' मानसिखौ होबा मोजां जागौमोन दाथ' नोङो राजबंसिनोसो टिकेटखौ होनो जाबाय दा जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा मारै बिनो भट होनो थ' बेनि मोनसे कुइसन फैयो थ' खोनानो मोन्दों बिसोर BJP जों BPF जों ज' जानानै राजबंसिनो टिकेट होदों होननानै जों गाज्रि मोनाखै नाथाय जों ट्राइबेल मानसिनो टिकेट होयोबा आं मोजां मोनगौमोन आरो बेखौनो आङो बुंनो सानो दा देरहानाया 100% आं देरहानायनिखौ नुहरो आं देरहागोन सानो गावखौ जिहेतु आं ग्रासिप लेभेलजों आं खामानि मावगासिनो दङ जे ग्रासिप लेभेलजों खामानि मावनायजों लोगोसे जोङो जिखिनि पाब्लिकनि सापर्ट मोनदों आरो माखासे अपोजिसन मानसिफ्राबो एडभाइस होयो सापर्ट खालामो बेखिनि आङो बुङो जे माखासे BPF जों थाबाबो UPPL जों थाबाबो माखासे मानसिफ्रा आंनि जिखिनि आंनि फ्रेन्ड्स फलोवार्स थायो बिसोर आं जथेस्थ' आङो सापर्ट खालामदों बेखिनि आरो